उदालगुरियाव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि मेगा अडिशना दिनै जानानै थांबाय। बड'लेण्ड असियान कालचारेल डेभेलपमेन्ट सीएस लिमिटेडनि बानजायनायाव आसामनि गंफ्रोमबो जिल्लाफोरजों लोगोसे बिटिआरनि मोनबा जिल्लानि गुबुन गुबुन थावनियाव गावनि सिङाव थाखोमानाय रोंगौथिखौ मुलुगाव दिन्थिफुंनो थाखाय खुंजानाय बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 माल्टी टेलेन्ट रियेलिटी श'नि मेगा अडिशना उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियाम हलाव 15 आरो 16 अक्ट'बर खालि साननैनि हाबाफारि लानानै खुंजानाया दिनै जोबलांबाय। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि डाइरेक्टर हटकेश्वर बर', रनजित नार्जारी आरो गोबां बादायारिफोरजों लोगोसे दिथागिरि आरो गोबां अनसायगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे श'नि डाइरेक्टरजों लोगोसे बाहागो लागिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंदो। दिनैनि समाव आं बिराद गोजोननाय मोन्दों। गिबियावनो आं साफ्रोमबो जायफोर मिडिया कभारेज खालामग्रा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय टिमनि जानानै साबायखर बावो जे जोंनि बे खौरांखौ साफ्रोमनिसिम दैथायनो थाखाय। दिनैनि जे बे मेगा अडिशन बे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव अडिशन जाखांनायनि उनाव दिनैहाय जोंहा एप्रक्सिमेटलि 15तासो जों डिस्ट्रिक्टआव एन्टियार मथा-मथि आसामनि गेजेरावनो जों खुंदों, जेराव लोगोसे जोंना बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों खुंजोबदों। दा बेयाव नुनो मोन्दों गोबां रोखोमनि जों टेलेन्टखौ नुदों, जेराव बड'लेण्ड गट टेलेन्ट हिसाबै बेयाव बर'फोरनिल' नङा बिभिन्न जनजातिनि थाखाय बे प्रग्रामा, जेराव मानसिया इसोरजों हरफाखानाय मोनफा मोनफा गुन थायो, जेराव टेलेन्ट थायो। बे टेलेन्टआ जाहैबाय गड गिफ्टेड, जेराव मोसानाय हक, मेथाइ खननाय हक, दामनाय देनाय हक, सोरबाबा खेला दुलायाव हक, एबा सोरबाबा एक्टिं देखायनायाव, आरो सोरबाबा ओरैबायदि दङ जे सोरबा सासेनि रावखौ सोरबा सासेया मिमिक्रि खालामनो हायो। दा बेबायदि टेलेन्टखौबो जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टआव नुनो मोन्दों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन जरदार आरो जागोन। जोङो दा मेगा अडिशननि उनाव एलिमिनेसन राउन्ड लागोन, बिनि उनाव सेमि फाइनाल आरो ग्रेन्ड फाइनाल। आरो मोनसे खोथाखौ जोङो थि खालामखादों, जेराव बे सायख'नाय बिथिंखौ जोङो भटिं सिस्टेम लागोन, जेराव रायजो राजायाबो बेखौ सायख'नो थाखाय फाक्का मोनसे दायथ'खौ लानांगोन, बिबानखौ। मानो होनबा टेलेन्टआ थारैनो मामार, बबे साबसिन बबे बेस्ट, बेखौ जोङो नायनानै पाब्लिकफ्राबो बेखौ भटिं होगोन आरो जाजेसफोरनि माखासे मार्क थागोन। आं बेखौनो खावलायो साफ्रोमबो बेखौ मदद होनो थाखाय अनसायनायखौ हो। आरो आङो खावलायबावगोन दे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ जाहाथे मदद होयो आरो गियानि गुनि व्यक्ति बिथांमोनाबो बे प्रग्रामखौ जाहाथे मदद खालामो, फैबाय थानाय समाव जों जाहाथे साबसिन खालामनो हायो। जोंहा ग्रेन्ड फिनालिया जानुवारिनि फार्स्ट उइकआव जोंहा जागोन, जेराव मोनफ्रोमबो दैदेनगिरि, मोनफ्रोमबो सानसुमैगिरि आरो मोनफ्रोमबो समाज सिबियारि, मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिस आरो मोनफ्रोमबो धोरोमारि बिथिंनि गोरों गोरा व्यक्तिफोरखौ जों बेयाव हांख्रायगोन। आरो नेसनेल लेभेलनिफ्राय बेयाव माखासे सेलिब्रिटि फैगोन। जोंहा लकेल लेभेलनि जोंना बर'आवबो गोबां गियानि गुनि आरो टेलेन्टेड जोंनाव सेलिब्रिटिफोर दंसै, आरो लोगोसे एसामिस हक, सान्थालि हक आरो नेपालि, गोबां बिथिंनि टेलेन्टेड सेलिब्रिटिफोरखौ जों बेयाव खावलायनाय जागोन। जिहेतु बे मेगा अडिशना सोलिगासिनो दं, दिनै जोबथा जागोन। दा बेसेबां सुबुंफोरा बेहाय मोसाखावरि मोनबा बाहागो लादोंमोन आरो मा बिथिङाव बाहागो लादों? नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 दिनै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव 15ता डिस्ट्रिक्टआव जोङो अडिशन लानानै जाय बिथांमोना सेलेक्टेड जाबाय, दिनैनि बे मेगा अडिशनाव अल आसामनि जितु 15 जि डिस्ट्रिक्टनि बेवहाय सेलेक्टेड पार्टिसिपेन्ट्सफोरा बेवहाय बाहागो लाफैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावहाय उदालगुरि कलेज अडिट'रियाम हलावहाय। आरो बे बड'लेण्ड गट टेलेन्टआवहाय ओरैबायदि मोनसे टेलेन्टेड बेवहाय बाहागो लादों जे जोङो 400नि एबभ जोङो अडिशनाव मोन्दोंमोन, नाथाय बिथांमोनखौ जोङो बिनि क्वालिटिखौ नायनानै, बिनि रोंगौथिखौ नायनानै जों सेलेक्टेड खालामनानै जोङो 220 बेसेबां जों सेलेक्टेड खालामनानै नैबे मेगा अडिशनाव जोङो बाहागो लाहोदों। आरो दिनै साफ्रोमबो बेवहाय सेलेक्टेड जानाय बेवहाय पार्टिसिपेन्टफोरा बाहागो लाफैदों आरो गोबां बेयाव आयदानि बाहागो लाफैदों। बेयाव मिउजिक दङ, बेवहाय सोरबाया माने तबला दामनाय दङ, सोरबा फेशन दङ, ड्रामा दङ, आरो बेयाव सोरबा माने जि दावदै जानाय आरो नारेंखल अरखावनाय, बेबायदि जि एनि टेलेन्ट आरो बेफोर मोनफ्रोमबो आयदाफोरखौ लानानै बे बड'लेण्ड गट टेलेन्टआव जोङो प्लेटफर्मखौ होनाय जादों। बेनि थांखिया मा? बिनि थांखियानो बेनो जे जोङो मोसानाय आरो मेथाइ खननाया बे कमन, जेरावबो बे प्लेटफर्मखौ मोननो हायो। नाथाय बड'लेण्ड गट टेलेन्टनि मेन उद्देश्य लाबोनायनि कारना बेनो जे जोङो बड'लेण्ड गट टेलेन्टआव
एभ्रिथिं टेलेन्टआ बेवहाय जायगा मोनो खारन आं दहायसो बुंखांबाय जे जोंहा सोरबा सोरबा नारेंखल बिगुर हाथायजों अरखावो 10 मिनिटाव सोरबा सोरबा थाइबा नारेंखलखौ अरखावो सोरबाया माने कार्टनसे नारेंखल जानो हायो सोरबा ब्लेड जायो बैफोर टेलेन्टफोरखौ देखायनो थाखाय नांगौ बायदि प्लेटफर्मखौ एभेलेबल मोना दा ओंखायनो जों नैबे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ लाबोनायनि कारनानो बेनो जाबाय जे मोनफ्रोमबो टेलेन्ट जे थाखोमानानै थायो बेखौ जाहाथे नैबे गट टेलेन्टनि गेजेरजों जोङो बाहागो लाहोनानै दिन्थिफुंनो हायो आरो बेयावहाय जाय बिथांमोना जोङो देरहागोन सेलेक्टेड जागोन बिथांमोनखौ जों गोजौ लेभेलाव जों प्लेटफर्म होनायनि मोनसे जोङो जा बेबस्था लागासिनो दङ बिनिखायनो जोंनि सायख'गिरि बिथांमोनाबो नेसनेल सेलिब्रिटि आरो इन्टारनेसनेल बे जाजेसफोराबो बेयाव दङ नेसनेल सेलिब्रिटि जाजेस बेवहाय गोरों गोराखौनो जों गुनि गियानिफोरखौ जों लाखादों दा बांसिनै जों नुबाय जोंनि माने दिथागिरिफोरा बिगोमाफोरा गावनि गथ'फोरखौ सासेबो एसेबो जोथोन लानायखौ नुयो खिन्थु दिनै नोंथांमोना जि थांखि लादों माने गोग्लैसोना थानाय बे जायगानिफ्राय रोंगौथि गोनां रोंमा गोनां गथ'फोरखौ लाना बे नंगौ निस्सय मोजां सोंथि आं दिनैनि बे नोंथांनि सोंथियाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जोङो ओरैबायदि सानो जोङो फरायनायजों लोगोसे जोङो नैबे गोदो समाव जों सानोमोन आरो जोंखौबो बुङोमोन बिमा बिफाया जे नैबेफोर मोसानायावहाय जुदि बाहागो लायोब्ला गोबांखिनि फरायनायाव जोङो जुरुला जायो जोङो फाल्थु जायो गोबांखिनि सानदोंमोन दिनैनि गेजेराव जों नुनानै मोनबाय जाय बिथागिरि बिथांमोना दिनैनि गेजेराव मोसानायाव थाङोब्ला फाल्थु जायो मोसानायाव थाङोब्ला फरायनाया दाल जायो होमब्ला आं बेखौसो बुंनो नागिरदों जे साफ्रोमबो बेबायदि सानग्रा बिमा बिफाया बे गथ'फोर सामलायनायनि सायाव माने कमजोर आरो बेयाव माने दुरबल ओंखायनो आं दिनै सानदों गोबांखिनि नोंथांमोना नुनो मोन्दों रायजो राजाफोरा नोंथांमोना नुनो मोन्दों जे जों मासुम नार्जारिखौनो नाय जों प्रनिता स्वर्गियारिखौनो जाय जों स्पर्टसआनो हलिचरन बर' बिथांमोनखौ नाय दुर्गा बर' बिथांमोनखौ नाय बिथांमोना बे मोनसे केरियार हिसाबै बेखौ प्रफेसन हिसाबै लाना थांनानै गावनि केरियारखौ बिदि दानानै लानो हाबाय दा फरायनायजों लोगोसे नैबे मोनफ्रोमबो माने मोनसे मा होनना बुङो मोनसे बेबायदि मोनसे एक्टिभिटिस प्ले खालामफिनलाय फरायनायजों लोगोसे नैबे मोनफ्रोमबो मोनफा मोनफा एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसखौ जाहाथे लांफानांगौ आरो साफ्रोमबो गार्जेनफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों जों फरायनायजों लोगोसे बेफोर मोनसे जोङो मोसानाय खेला दुला मोनफ्रोमबो बे आयदाफोरखौ जाहाथे लांनानै होनो हायोबा माइन्डफोराबो शार्प जायो आरो खुनु मोनसे आउट गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव थायो दिनै जों बेखौ नुनो मोनबाय बेजों लोगोसे दिनैनि बड'लेण्ड गट टेलेन्टआवहाय जेरै बाहागो लाना गथ'फोरा मोनसे गावनि टेलेन्टखौ देखायनो हादों ओंखायनो आं खावलायनो लुगैदों साफ्रोमबो बिमा बिफाफोरा जाहाथे गावबा गावनि गथ'फोरखौ जाहाथे बेबायदि मोनसे मोसानाय खेला दुला बेफोराव बाहागो लाहोनानै मोनसे केरियार आरो मोनसे सिनायथि जानाय मोनसे जोङो प्लेटफर्मखौ जों आवग्रिनो हायो बेखौ जाहाथे बयफ्रोमबो बिमा बिफाया जाहाथे बाहागो लाहोनो थाखाय सुबिदाखौ होयो बेखौ बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जों खावलायबाय गट टेलेन्ट সিংগাৰ হয় যিহেতু আজি চিলেকশ্যন পালে কেনে লাগিছে বহুত ভাল লাগিছে আহি পেলাই বহুত ভাল লাগিছে চিলেকশ্যন হৈ এনেকৈ মানে ভবা নাছিলোঁ যে চিলেকশ্যন হ'ব বুলি আৰু নেক্সট ৰাউণ্ড আমাৰ এলিমিনেশ্যন ৰাউণ্ড আছে তাত আমি গৈ পালোঁ এতিয়া ভালকৈ ভাল আমি গৈ পালোঁ তাত নেক্সট ৰাউণ্ডত চাওঁ কি হয় সেইটোতো আমি নাজানো এতিয়া জাজসকলে এতিয়া কি কৰে ন সেইটোতো আমি নাজানো চ' আমি কাৰ্বি আংলং প্ৰথম মই সেইটো ক'ব পাৰোঁ যে মই ক'ব বিচাৰোঁ কাৰ্বি আংলং পৰা আহিছোঁ আমি আৰু বহুত কষ্ট মষ্টকৈ আহিছোঁ আমি মানে যাম বুলি এটা আশা কৰি চ' বহুত ভাল লাগিল আহি পেলাই বড়োগীত আটাইতকৈ প্ৰিয় অ'কে আলায়াৰন फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन थैंक यू एनबि निउसनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय थाबाय आं कार्बि आंलं जिल्लानिफ्राय फैदों आं दिनै मेगा अडिशन होनानै आं सेलेक्ट थांदों आं जोबोद गोजोननाय मोनदों दा आं नेक्स्ट राउन्ड एलिमिनेशन राउन्डखौ आं नेक्स्ट आं ट्राइ खालामबावगोन देरहानो थाखाय दा आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों सार बेखौ आं मा होनो बहुत भाषानि दं बे आदिबासी दं हिन्दी दं दा हिन्दी तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं ऐ सनम हम
तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं ऐ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं। गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। दा जोंनि बेयावहाय मेगा अडिशन सोलिगासिनो दं। बेवहाय मैयानिफ्राय जोंहा मेगा अडिशन साननैनि हाबाफारिमोन 15 थारिख आरो दिनै 16 थारिख। दा जों नुनो मोनबाय मैयानिफ्राय दिनैसिम दा मैया जिबायदि मानसि जादोंमोन दिनैबो बिदियानो जादों आरो जों बे मेगा अडिशनावहाय जोंल' खुङाखै मानो होनबा जों आलासि महरै जोंनि जेसेबांखि बर' संगठननि बा बर' माहारिनि जेसेबांखि मेलेमजिबि बिथांमोनखौ जों लेंहरनानै बिथांमोननिफ्राय जों एडभाइस लादों। बिथांमोननिफ्राय जों माने किसु रोङैखौ जों बुजिनो थाखाय मिथिनो थाखाय जों बिथांमोननिफ्राय माखासे नलेज लादों। दा बेवहाय जों गोबां गोजोननाय मोन्दों। बिथांमोना जोंखौ गोबां माने एडभाइस होलांबाय बा बुजायलांबाय जों गोजोननाय मोन्दों। थिग बिदिनो जों हागौमानि जों सेस्था खालामगोन मावलांनोखौ सेस्था खालामगासिनो दं। दिनै मेगा अडिशन जोबनायनि जोंहा 3 राउन्ड थाबावगोन। बे 3 राउन्डआ जिहेथु मोजाङै मोजां बारलांगोन। दा जों बेखौ 3 राउन्डखौ जोबनायनि उनाव जिहेथु जों पाब्लिकनि अननाय अनसायनायखौ मोननानै जों जिहेथु नेसनेल लेभेलाव बिथांमोनखौ जों लांनो हायो बेखिनिखौ आं बुंनो थाङो। मोनसे प्रग्राम बा हाबाफारि खुंनांगौबा गोबां रांखान्थिनि गोनांथि जायो। बेबायदियाव माने बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदों? निस्सय नंगौ। जोङो जेरैबायदि माने फार्स्ट अडिशनखौनो जोङो 15था डिस्ट्रिक्टखौ जों गिदिंनानै अडिशनखौ लाना फैबाय। बेवहाय जोंहा थांलाय फैलाय गारि गंनै खारबाय थानाय बेनि बहुद माने जों जेराव मोनादों बेयावनो हटेल भारा जेराव थादों बेयावनो ओंखाम जानो गोनां जादों। जों बहुद खस्थ' मोन्दों। दिनैहाय 15था डिस्ट्रिक्टखौ गिदिंनायाव निस्सय बयबो रायजो राजाफ्रा बुजिखागौ बेसेबां खरस थांथावना। दिनै नैबेवहाय 15था डिस्ट्रिक्टआ जोङो नैबे साननैनि हाबाफारियाव बयबो दिनै जों जेरै थांदोंमोन बिथांमोना दिनैहाय जोङो बेयाव फैफिनबाय। जों खोब गोजोनदों। नोंगौ माने माबाथो फाइनान्सियेल उइक जोङो मानो होनबा जों गावनि गोसोजों खुसि जानानै जोंनाव जा एसे दं जों बेखौ लानानै बेजोंनो जों जुजिगासिनो दं। आरो बेवहाय जों खावलायगोन जिहेथु जोंनि बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जोंनि बिटिआर सरकार बिथाङा खोब अनसायनानै जोंखौ हेल्प हरगोन जों बेखौ आसा मिजिंथिनानै थादों।